साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ बुनानै हो आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगाङै मोननो। दिनै क'क्राझार जिल्लानि हालामाव थानाय प्रेमनगर ओनसोलनि मोनसे दै ओंखारनाय जाथाया दिनै फेसबुकआव गोबां भाइरेल जादों आरो बे जाथायखौ लानानै दिनै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो लोगोसे सोंथिया जाबाय बे दैया बबेनिफ्राय ओंखारदो आरो दैया माब्रै ओंखारखो आरो बे दै ओंखारनायाव गसाइनि सायाव फोथायनाय सुबुंनि मोदाय दावदायनि सायाव फुजा फाथाल होनाय गासैबो सावगारियानो जोंनि सिगाङाव बेरखांनायखौ जों नुनो मोनदों। लोगोसे बे दैया माबायदि ओंखारखो आरो दैया माबायदि उसिफावदो बेफोरनि सायाव नोंथांमोना मोनथिनो लुबैदोंबा आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनांगोन। लोगोसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा खेबसे लाइक खालामनानै होबानो जाबाय। जों बयबो मिथिगौ बुहुमा दुलुर आरो बुहुमाव गोबां लेयार दं आरो पेज बायदि जेब्ला पेजाव मोनसे पाकला थायो बेफोर बिगुर बायदि जोंनिबो बुहुमाव लेयार दङ आरो बे लेयारनि गेजेरावनो एबा थोरोबनि गेजेरावनो दै थोरोब मोननै दं जेरैबायदि सारफेस वाटार आरो ग्राउन्ड वाटार। जेब्ला बांद्राय अखा हायो अब्ला अखानि दैफोरा एबा लैथोनिफ्राय जेब्ला खफ' जानानै अख्रां सायाव बिरलाङो आरो अख्रां सायाव बिरनायनि उनाव जोमैजों फैनानै बेयो अखा हायो जोंनि हालामाव आरो अखा हानायनि जायगायाव बे अखानि दैया जेब्ला हायाव गोलैयो आरो हायाव गोलैनायनि उनाव हाजों हाबलाङो आरो हाबलांनायनि उनाव जेब्ला बे मोननै लेयाराव दै थायो जोंनिया दै थाब्ला बे लेयारसिम अखानि दैया थांनाय लोगो लोगो मोनसे बे लेयाराव प्रेसार सोमजियो आरो लोगोसे बेफोरबायदि जाथायावनो जे प्रेसार थांनायाव अब्ला प्रेसार मोनोबा अब्ला सिंनि दैया ओंखारबोनो नाजायो आरो माब्लाबा जुदि गुदुं एबा रिं बरिं बायदिसिना मोनोब्ला बेथिं दैया ओंखारबोयो आरो जों नुनो मोनदों भारतनिनो खायसे जायगायाव जेब्ला बरिं बहायो आरो बरिं बहायनायनि बरिं जाय दैया हारसिंनो अट'मेटिक ओंखारो मोनसे समाव। बेफोरबायदिनो बे ओनसोलनि एबा प्रेमनगर ओनसोलनि बेफोर जाथायाबो बेबायदिनो जानो हागौ आंनि मिथिनाय बायदिब्ला। मानोना दैज्लां बोथोराव जेब्ला 3 दान दैया हारसिंनो उसिफावो बेनि उनाव अखा सखा गैया जायो अखा गैयैनि उनाव अखा खमिलांबा आरो बे दैनि लेयारबो गैया जालाङो। मानोना अखा जेब्ला गैया जालाङो अब्ला दैया हायाव सोबखांजोबना थाङो अरायबो आरो बे हायाव जेसेबां लेयाराव दै दं आरो बेफोर दैया अरायबो लाखै लैथोसिम बोहैलाङो आरो लैथोसिम बोहैलांनायनि उनाव बे लेयाराव दैया गैया जायो आरो दैज्लां बोथोर सफैब्ला अखा गोबांद्राय हायो हानायनि उनाव बे लेयाराव दैया लाखै उसिफावो आरो उसिफावनायनि उनाव मोनसे समाव दैया जेब्ला गोबां जायो अब्ला बे रिंजों दैया उसिफावो। बे दै उसिफावनायनि गुबै जाहोनानो जाबाय अखाया जेब्ला हागोन आरो अखा हानायनि जाहोनाव बे लेयाराव एबा दै बाहागोआ हायाव दै बाहागोआ बांद्राय जाना फैगोन आरो बांद्राय जाना फैनायनि उनावनो बे दैया मोनसे नारसिनथाय सोमजिगोन आरो नारसिनथाय सोमजिनायनि उनाव बे दैया साथिंजाय ओंखारबोनो अरायबो नाजायो। मानोना हायाव थानाय दैया अरायबो लैथोसिम बोहैयो बे थार खोथा। नाथाय हाजों जेब्ला हायाथ' गोरा गुरै सब हायानो थायो आरो हाथिं सोरखिनानै एसेबां थाबनो सोरखिनानै लैथोसिम गोलैनो हैनो हाया। मानोना लैथोसिम थांनो सानोब्लाबो बे लैथोसिम थांनो नांगौबा लाखैसो थांनांगोन दैया लैथोसिम आरो थाबनो माब्लाबाबो लैथोसिम थांनो हाया। आरो बे प्रेसार मोननायनि जाहोनाव जेब्ला दैया मोनसे गुदुं मोनगोन ओंखारबोनायनि लामा मोनगोन अब्ला बे दैया ओंखारबोनो अरायबो नाजायो। नोंथांमोननो एग्जाम्पल बायदि आं मोनसे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोसे आंनि भिडिअफोरखौ अराय गोख्रोङै एबा थाबै मोननो थाखाय खाथिनि बेल आइकनखौ बुनानै होबानो जाबाय।